गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। गुवाहाटीआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों बिटिसि सरकारा रिफिउ मेल खुंदों। बे रिफिउ मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि आरो मावफुं सोद्रोमाफोर, जिल्ला बेंगिरिफोर आरो खुंथायनि मावफारियाफोरखौ बिटिसिनि जौगाहोनायनि आयदानि सायाव सावरायलायदों होननानै खौरां मोननाय जादों। चीनआव खुंफुंनाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल पेजेन्टआव फावखुंग्रि दिप्ति बसुमतारीनि बाहागो लाहैदों। चीन हादराव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल पेजेन्टआव भारत हादरनि जानानै बाहागो लानाय फावखुंग्रि दिप्ति बसुमतारीखौ देरहासार होनायाव हेफाजाब खालामनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों बिसानि आफादगिरि फुंखा महिला आरो गाहाय नेहाथारि गुरु पवित्र बर' बिथांमोना। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया एनडिए नागारसिगोन नामा? फैगौ 2026नि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों इउपिपिएलआ एनडिएनिफ्राय ओंखारबोबाय होनना खौरां बिजोङाव फोसावनायनि सायाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि खेंफोरथि। मैया बिजिनिनि सावराय मेला जिल्ला थाखोनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनायसोमोन। बेयाव मोनबो रोखोमनि बेबायदि गिदिर थांखि लानाय जायाखै होननानै बुंथियो राजु नार्जारि बिथाङा। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि दाबिजों एबसुआ फिन राजा लामायाव ओंखारदों। आसाम नाङै एबसुआ दिनै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि दाबिजों उदालगुरि जिल्लायावबो गोख्रों सोमावसारदों। उदालगुरि टाउनाव गोलाव हान्जा सुरखांनायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहनिसिम गांफा गांफायै गोसोखांथि लाइ जिल्ला बेंगिरि गेजेरजों दैथायहरो होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ आरो जिल्लानि गोबां माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा ज'-ज'यै बाहागो लायो होननानै मिथिना मोन्दों। लोगोसेनो चिरां जिल्लायावबो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ 100% मावफुंलांनांगौनि दाबिजों दुलाराय बर' फरायसा आफादा हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बे हाबाफारियाव काजलगाव हाथाइनिफ्राय चिरां जिल्ला बेंगिरि मावखुलि लांगोनासिम जायो। दुलाराय बर' फरायसाफोरनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे एबसुनि गोबां मददगिरिफोराबो हान्जा सुरनाय हाबाफारियाव मैखोम बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम गांसे गोसोखांलाइ एबा मेम'रेन्डाम दैथायहरो होननानैबो खौरां मोननाय जादों। मुस्रि आजागोरान बसुमतारी एपिएसआ बिश्वनाथ जिल्लानि सेनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस एसएसपि महरै बिबान लाबाय। सुबुं सिबिथायनि मोजांनि थाखाय बजालिनि सेनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस एसएसपि श्री आजागोरान बसुमतारी एपिएस डिआर 2022 खौ श्री सुभाशिष बरुवा एपिएसनि जायगायाव बिबान लानायनि अक्ट'निफ्राय बिश्वनाथ जिल्लानि सेनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस महरै सोलायनाय आरो थिसननाय जायो। मख'नो गोनांदि श्री आजागोरान बसुमतारी एपिएसआ सिगाङावनो बिश्वनाथ जिल्लायाव बिबान मोनखांखाबायमोन। श्री सुभाशिष बरुवा एपिएसआ दा शिबसागर जिल्लानि सेनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस महरै बिबान लागोन। आसामनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंहालआ साहा धेकियाजुलि मण्डलनि बिरबारियाव खुंजानाय धेकियाजुलि दख'रा बाथौ महासभानि 29थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै बयनिबो गोजोन गोरोबलायनाय आरो जौगाथायनि थाखाय बोराइ बाथौखौ आर'ज गाबदों होननानै खौरां मोननाय जादों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बादियै मैया सानजा सानजारि नोगोर दख'रा आफाद गामि खोन्दो आफाद दाखांनायनि उनाव मैया समायखिरा लानाय बिबान गथायनाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि सानजा सानजारि नोगोर दख'रा इउबिपिअनि बानजायनायाव मैया गोदानै बिबान मोननाय समायखिरा लानाय हाबाफारिखौ बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बेलथि अनसाय आफाद गाहाय मावखुलियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बादियै गिबि गामि खोन्दो आफादनो बिबान गथायनाय हाबाफारिया जाफुंसार जानानै थाङो। हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि मुरसिमा प्रानजिथा बर', हारिमु नेहाथारि इला ब्रह्म, मुरसिम मलेन्द्र नार्जारि, रांगिरि इउबिपिअ, बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बेलथि अनसाय आफादनि सानसुमा बसुमतारी बिथांमोना। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।